माब्रै मोनखो मोननै देरहानानै खस्थ'नि गेजेरजों मोनबाय आरो हेल' गाइस जोंना दिनैहाय स' बेखौनो दिनैहाय नायफैग्रोदों आरोना नै माने रेडि खालामगासिनो गाबिनि थाखाय स' लोगोफोर आंबो गेलेगोन ब्लग भिडिअसो लादों अके नोंना ब्लग दंना बावदोंसो एसेखौ लादों रावफोरखौ बिदि अर्लि मर्निं जोंना नै खेला सुरु जानोसै गाइस ओमफ्राय आंबो गेलेगोन दे स' मैयानो रेडि खालामखादोंमोन इभिनिङाव ओमफ्राय दिनैहाय फाइनालि गेलेमारसिगोन ओमफ्राय आं दाख्लैनिफ्रायनो आं प्रेक्टिस होबाय थादोंमोन ना
इनके लिए जोर से ताली मारिए। ये भी दे दो भाई। नहीं, इट इज मॉम है ना, इट इज मॉम है ना। मंजुला बसुमतारी प्लीज। नेक्स्ट फिटेस्ट वुमेन सेकंड प्लेस गोस टू जेरिना बसुमतारी। जेरिना बसुमतारी नेक्स्ट सेकंड प्लेस। इधर देखो, फेस करो कैमरा की तरफ। बाकी छोटा कैमरा थोड़ा साइड कर दो। छोटा कैमरा साइड करो जरूरत है। ओके बस, थैंक यू सो मच। थैंक यू। थार्डआवसो खननै देरहाबाय होननानै होदो। बिराद मालाय एनार्जियानो बाराथार। माब्रै मोनखो? मोननै देरहानानै खस्थ'नि गेजेरजों मोनबाय आरो। पार्टि होनांगोन दै, पार्टि होनांगोन। दे सेगाबो देखायदो। बा मालाय मोननै थार मालाय एनार्जि बाराहाय। हेभि हाय बोलो हेलो वीडियो है। हाय पोज दे रहे। सो गाइस दायो जोब्बाय नै।